Parasat Jai Boro Harini Jai Boro Harini Jai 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 Boro Harini Jai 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 Boro Harini Jai Halo खुलुमबाय बयखौबो दा आं थांगासिनो दं जाहैबाय हाग्रामा ब्रिजनि पिकनिक स्पट डेमनस्ट्रेशन प्रग्राम दं सुबुं गौमा प्रग्रामाव आं थांगासिनो दङ ओमफ्राय खैला मैलानिफ्राय बेनजाय नार्जारिमोनखौ लोगो मोनगोन नामा आं आसा खालामदों कल खालामदोंमोन दहाय दा लोगो मोना ना थांग्रोयो जायखिया नायनायसै लोगो मोनाब्ला लोगो मोना होजों स्पटआव लोगो हमनोसै दा खैला मैला मोनफैबाय नै खैला मैलानिफ्रायथ' लामाया सिखाखा नै नायदो दा इसोरबा बोरैजों दङ बोरैजों दं देरायगासिनो दङ नै थाङो दा प्रग्रामाव दे रेडि खासै दा रेडि औ खालायबायनो नै माथो थिउजों होखाबाय उफाय गैया थिउजों होबाय आं दा बेखौथ' बिखौनो रोङाखिसै जाम्बा जाबाय मबाइल स्टेन्ड लाग्रा बे माइसाखौनो नै 250नि दं बरिया गोम नै आच्छा बेजोंबा होबावगोन दा ओरैहाय दा नै थाङै थुङै लोगोआ सासेल' जाबाय बेंज्लाय नार्जारि एलाय गारियाव गाखोबाय हेलौ लोगोफोर येस दा थांफानो लोगो गैया नालाय गारिबो गैजाया गोरिब अबस्था मानसि बेनिखायनो बिदिनो आं दा गाखोनानै फैबाय दा जोङो सानैजों थांगासिनो दङ ओमफ्राय होजों सहैनानै नोंथांमोनजों रायलायफिननोसै थुदो अब्ला थांबाय थादिनि ओमफ्राय स्पटआव सहैनानै नायदो प्रग्रामफ्रा माबायदि जायो बेसेबां मानसि जमा जायो दा मोनहां जाबाय नै महिलाफ्राबो लोब फैथाबदों नै सोर बोरै सौहैथोंल' साननानै खस्थ' खालामनानैब्लाबो बेबायदि माल जाग्रा गारिफ्रावब्लाबो गाखोनानै फैदों नै नायदो नै बेफोरबायदि गारिजोंनो फैयो बुंजासे उफाय गैया माल गारिजों बेबो नै बेजोंबो माल गारि गोजा थेवब्लाबो मानसिफ्रा दिनैनि प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय फैदों मा गामिनि हा कुक्लं आच्छा औ मानास साइडनि ना गोबाङैनो फैदों नै बेयाव माखासे आइमोन मादैमोनबो दङ नै महिलाफोर औ दे हामबायसै फैनायनि थाखाय औ बिराद गोजोननाय थाबाय औ दे फैनायफोरखौ नायदो नै गासैबो माल जाबग्रा गारि गोजा बेफोरो नै बेयावनो गसंनानै खस्थ' खालामनानै गाज्रि लामाफोरनि गेजेरजोंब्लाबो सौसिनानै फैदों दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा गोबाङैनो जाजेनबाय सफैबाय नै लकेसनाव जों थाबायनानै हाबजेनबाय ओमफ्राय बेयाव माखासे भलेन्टियार्सफोर दङ नामा भलेन्टियार्स बेलाय दिन्थिसै एसे बे नायदो नै Ex-NDFB लं लिभ मानसिफ्रा गोबाङै हाबजेनबाय नामा हाबबाय नै दा जाखिनि दङ बेनो औ दे फैगासिनो दं टाइमाबोथ' जाथ'वाखै दे बयबो गोबां आसा खालामदों दिनैनि बे प्रग्रामावहाय दा नै प्रग्राम जागोन माबायाथ' स्पेसआथ' जायगाया बेनो जाहैबाय नै जे जायगायाव पिकनिक जायो बोसोर गोदानफ्राव पिकनिक जाग्रा जायगा बे दंफांबारि गाहायाव दा मानसिखौ एसे जमा जाजेननायखौ जों नुबाय ओमफ्राय माखासेया फैगासिनो दङ ओमफ्राय प्रग्रामाबो स्टार्ट जाथ'वाखै We demand immediate release of Shri Ranjan Daimary, founder president of NDFB, signatory BTR Boro Peace Accord. We demand unconditional release of Ranjan Daimary and other NDFB members. बेफोरनो जाहैबाय बे सुबुं गौमा होज्रि खावनायनि गुबै उद्देश्य हाबाफारि बायदियै दा प्रग्रामा स्टार्ट जासिगोन दा माखासे Ex-NDFB लिडारफोर आरो मेम्बारफोर बिथांमोना होज्रि खावनायखौ लिड खालामनो थाखाय दा सारियाव गसंबाय माखासेया जौसाङाव गसंबाय दा नोंथांमोना प्रग्रामखौ गोसो होनानै नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय हारि आरो हादर अनफावरि रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि Ex-NDFB इउनाइटेड फराम चिरांनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय नोंथांमोना गोसोआव लोरबांथि गैयालासे साहस जानानै दिनै जोंनि समस्याखौ जों सरकार
नोंथांनिसिम मोनथिहोहरनायनि खाबुखौ जोङो लानो सोलिबाय थानाय समस्या एबा जेंनाफोरखौ जों दिनै सरकारनिसिम फोसावनाय जागोन रायजोफोर रेडि ना औ दा गासैबो रेडि We want justice. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. No justice, no rest. We want Ranjan Daimary. We want Ranjan Daimary. We want Ranjan Daimary. Release Ranjan Daimary. Jai Boro Harane. Jai Boro Harane. Jai Boro Harane. We want justice. We want justice. SNDFB long live. SNDFB long live. Dear Nambla long live. Dear Nambla long live. Ranjan Daimary long live. Ranjan Daimary long live. No Ranjan, no rest. No Ranjan, no rest. No justice, no rest. Jai Boro Harane. Jai Boro Harane. Boro Hari Jaugathan. Boro Hari Jaugathan. Boro Hari Derhathan. Boro Hari Derhathan. Boro Hari Jaugathan. Boro Hari Derhathan. दा नोंथांमोना नुगासिनो दङ दिनैनि बे सान्दुं गोसायाव सान्दुं गोसाखौ नेवसिनानैब्लाबो दिनै बे हाबाफारियाव मदद होफैदों बिसोर बयनिबो गोरबोआव दङ जि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय थाबैनो गनांगौ आरो माखासे NDFBफोर जायफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोना जि थाबैनो जेलनिफ्राय गनांगौ बेखौ बयबो गोसो गोरबोनिफ्राय होज्रिखावदों No release, no rest. No release, no rest. No Ranjan, no feast. No Ranjan, no feast. We want justice. We want justice. No feast. No Ranjan, no feast. Ranjan Daimary long live. Ranjan Daimary long live. Dear Nambla long live. Dear Nambla long live. No Ranjan, no feast. बे एसेबां सान्दुं गोसायाव दै गांनाय समाव दा बे रायजो राजाफोरनो दै बथलफोरखौ राननानै होगासिनो दङ No justice, no rest. Counter bondo kalam. No justice, no rest. दे अब्ला जों मोनसे मोसानायखौ नायदिनि मिथिनो मोन्दों बे मोसाग्रा हानजा बिनानावमोनना कुमारसालि गामिनिफ्राय
दा नैबे प्रग्रामाव गोजोनथाव खौरां आं लोगो मोननो हादों जोंनि इउटिउबार देरहासार इस्लारि बिथांखौ थेंक इउ गोजोननाय मोनदों आंबो लोगो मोननानै ओमफ्राय बेवहाय फैनानै जोबोद खुसिबो मोनदों आरो गोबां इउटिउबारफोरखौबो लोगो मोननायनि थाखाय माने गोसोआ आलादाहाय मोनसे फिलिं फैदों आरो माने जोंनियाव मोनसे खौसेथिया दंमारो आं बेखौ मोनफैदों आरो दा बे बिथाङाखौ नोंथांमोना फ्राय सिनायखायो बे बिथाङानो माने माखासे हारिनि बेले बेजे जेंनाफोरखौ लानानै बेफोरनि सायाव सावरायनानै भिडिअ बानायो ना नोंथांमोना जेरै मदद खालामदों आरो मदद खालामबाय थादों बे बिथांखौबो आरो आंखौबो ना आंनि फलोवार्सफ्राबो बिथांखौ सिनायनानै लामदों बरगयारि चेनेलखौ नोंथांमोना फल' खालामनानै लाब्लानो जाबाय आरो जेसेबांनाखि नुसनबानो माने फल' खालामना होयोब्लानो जाबाय बिथाङाबो जौगालांथों आरो जोंनियाव गोबां इउटिउबारनि गोनांथिबो दं इउटिउबारफोरनि गेजेरजोंनो गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोननाय जादोंमोन आरो बिथांमोननि नारसिननायनि गेजेरजोंनो गोबां खामानियाबो जानानै थांदों दा बेनिखायनो ब्रादारखौबो एसे मदद खालामदो जेन बिथाङाबो मोजां खामानिखौ मावलांनो हानाय बायदि आरो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो जयैनो नाजालांगोन मोनसे हारि हिसाबै बेखौनो आङो आसा खालामो आरो दा मोजां मोनबाय आंबो लोगो मोननानै जै बर' हारिनि थेंक इउ बाय बाय आं नोंथांमोननो रायजोफोरखौ एसे दिन्थिनि गोबाङै फैदों बबेनिफ्राय फैदों आदा नों गामि अग्रं मा चिरां डिस्ट्रिक्टनि बोरैजोंसो जायो अग्रंआलाय बिजनि साइडजों खौसे खावनायाव दावहायाव जाय बिथांमोना खौसे जानांगौ जालांबाय आरो ओरैहाय नायबावदो नै ओरैहाय माने साइक्लेम एसे जा दङ बेयावनो जयै बिथांमोना थानानै दासिमबो बाहागो लागासिनो दङ बे हाबाफारियाव दा ओरैनो जेरैथिंबो मानसि जे जायगायाव साइक्लोमफोर दङ बेखिनियावहाय जिराय थादों ओमफ्राय बैखिनियावथ' लांदां हनै सान्दुं जायो बेखायनो बेफोरबायदि दंफांनि जा एसे साया दं बेखिनियावनो थानानै दिनैनि बे हाबाफारि एबा प्रग्रामाखौ बाहागो लागासिनो दङ रायजो राजा बिथांमोना बेजोंनो जों बुजिनो हायोदि बे बिथांमोननि गोरबोआवबो लुबैनाया बेनो जे रन्जन दैमारि आरो माखासे NDFBफ्रा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ बेखौ फोरमायदों मा गामि नोंसिनि गामिया बयनिफ्राय फैदों सत आमगुरि चिरां डिस्ट्रिक्टनि दा दे माजों फैदों अट'जों ना बिदिनो नै सोरबा अट'जों फैदों सोरबा माल गारिजों फैदों सोरबा थाबायबोदोंबो जानो हागौ सोरबा साइकेलजों फैदों जानो हागौ दा नायदो नै ओरैबो गोबां मानसिफोर दङ दा बे प्रग्रामनि गाहाय आलासिखौ जौसाङाव दैखांनानै सिनायथि होनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि बे बिथाङानो जाहैबाय मिस्टार गंगाधर रामसियारि बिथाङा बर्तमान रेडिअ' आर्टिस्ट आरो बिदिनो बिथाङा गोबां हारिनि अर्गानाइजेसन एबा नेसनेलनि अर्गानाइजेसनफोराव लिड लाबोनाय दैदेनगिरि हिसाबै जाबोनाय बे बिथाङा जोंनो स्ट्रं जायाब्ला गाबोन समफोर आंखौबो गावथारनो हागौ सोरखौबा गावथारनो हागौ अब्ला सोर गसंथानो बेनिखायनो जों दानिफ्राय सांग्रां जानि जों दिनैनिफ्रायनो जों हुसियार खालामनि दे अब्ला जों होस्रि खालामनि No justice, no rest. No rest, no rest. No justice, no peace. No peace, no peace. No Ranjan, no peace. No peace, no peace. Ex-NDFB, long live. Long live, long live. Ranjan Daimary, long live. Long live, long live. Dear Nambla, long live. Long live, long live. Dear Nambla, long live. Long live, long live. No justice, no rest. No rest, no rest. We want justice. Justice, justice. We want justice. We want justice. Justice, justice. No rest, no rest. No rest, no rest. No rest, no rest. Zamanago soy, Zamanago sante. Sante. We want justice. Justice, दा जोबनायाव Ex-NDFB इउनाइटेड फरामा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ मेजिस्ट्रेटनो गथायो दा बिथांमोनखौ बरायग्रोनानै लादों Memorandum Chair Shri Narendra Modi, Honorable Prime Minister of India, North Block, New Delhi, to demand the release of Mr. Ranjan Daimary
the founding president of erstwhile National Democratic Front of Boroland, and all officers and ranks of the erstwhile National Democratic Front of Boroland NDFB. बेजोंनो दिनैनि बे सुबुं गौमा होज्रि खावनाय जिनाखि हाबाफारि बेखिनियावनो जोबनानै थांबाय दा बेखिनियाबो खालि जाबायनि जायगाया थारमाने प्रग्राम जोबनानै बयबो गाव गावनि न'आव थांफिनबाय थिग बिदिनो जोंबो जोंनि न'आव थांफिननायसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय दे थांनो दे